गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय तो रायजोफोर जायफोरा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन आङो सुंद'यैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय तो बिदिब्ला जागायलांदिनि बारा गोलाव खालामा तो रायजोफोर आङो भिडिअस आरो आपडेट्स बायदिसिनाफोर लाबोबाय थानो हागोन ना हाया गेरेन्टि बारा गैला तो माने स्टपसो जासिगोन बायदि मोनबाय आं चेनेला दा जियानो हक मा जायो नायनि बे साननैसोआहाय तो एक्चुअली आङो बाहेरायाव थांनो ओंखारदों माने एसे आसामनिफ्राय गोजानाव आरोना तो बेखायनो आङो आरो बेबायदि आपडेट्सफोर लाबोबाय थानो हागोन ना हाया सम मोनगोन ना मोना जेबो माने बेबायदि गेरेन्टि गैयि जानानै दं आरोना तो सोलिनो हाया बेसेबां भिडिअ बानायनानै आरो मायाव सोलिनो हानो ना एक्सट्रा गावनिबो आर्निं गैयाबा जोङो दिनै सोलिनो गोबांथार खस्थ' जायो तो बिनि थाखायनो आङो दा एसे माने बाहेरायाव थांनो ओंखारदों आरो इलेक्शना जोबोब्लानो आङो माने बाहेरायाव थांनायनि प्लेनिं खालामगासिनो आरोना तो दा जियानो हक आङो हायो हाया सेस्था खालामगोन जुदि हायोब्ला सम मिलायनो हायोब्ला आङो बेबायदिनो आपडेट्सफोरखौ लाबोगोन आरो सम मिलायनो हायाब्ला बेबायदिनो खम जागोन आरोना भिडिअसफोराहाय तो टाइमफोरखौ मोननाय नङाबो जानो हागौ कम्पानियाव हाबोबाथ' माने कम्पानिनि आन्डाराव सोलिनो गोनां जायोना तो बिनि थाखायनो दा जियानो हक आङो सुंद'यैनो आपडेट्स लानानै फैदों दिनैनि आपडेट्सखौ नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखाबाय जानांगौ तो बे आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा सावरायबाय थाखानाय अरुणोदयनि आपडेट्स आरो लोगोसे जोङो बेबायदिनो उद्यमिता आसनि होननानै मिथियो दंफां फुलि गायनाय जिहेतु ना तो एबारावहाय जोङो मिथिनो मोन्दों तो राङा बेबायदिनो बारायगोन बियो 100% जुदि बिजेपिनि सरकारा फैफिनोब्ला ना तो जोङो मिथिनो मोनगासिनो मामानि सरकारा जुदि फैयोब्ला तो अरुणोदयनि राङाबो 1250 टाकानिफ्राय 3000 जाहैनायनि गोबांथार चान्स दङ तो जोङो बेबायदि आपडेट्सफोर मोननो हादों आरो मामाया फोसावनानै होलांखादों तो आङो एसे भिडिअ क्लिप्सबो होनानै होगोन आरो जिथुनिखि दंफां फुलि गायनाय बेबो माने 25,000 तो बे रांखौबो मोननो हागोन जाहैदों आरोना तो आपडेट्सआ बेनोमोन जोङो बयबो मिथिखानाय आरो फाइनाली तो बिजेपिनि सरकारा जुदि फैयोब्ला निस्सय बे रांखौहाय मोननो हागोन आरोना अरुणोदयनि राङाबो एबार बारायसिगोन तो जोबोद इन्टारेस्टिं आपडेट जोङो नेनानै थादों दा सरकाराथ' आरो फैफिनखागोनखौनो बायदि मोनखादों नङा होमबा दा पावाराव थानायानो फैफिनखायो दा बिदिब्ला रायजोफोर बारा गोलाव खालामा चेनेलखौ एसे साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामनानै होयोब्लानो जाबाय 6000 जानो थांगासिनो दं रायजोफोर बे 6000खौ एसे कमप्लिट खालामनानै होदो तो बिराद माने भिउसफोराबो डाउन आरो बेबायदिनो साबस्क्राइबारफोरा गैया आं आगे पिछे बेबायदि साबस्क्राइबार खालामनो खावलायाखै तो नोंथांमोना दा एसे अननानै साबस्क्राइब खालामनानै होयोब्लानो जाबाय आरोना जेन आंबो गोसोआवहाय थुलुंगानाय मोननाय बायदि तो भिडिअसफोर लाबोनो थाखाय दा नङाबाथ' आरो उपाय गैया बेलेग लामा लानांसिगोन आरोना तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय কৰা অৰুণোদয় যোজনা 3000 প্ৰতি মাহে 3000 টকালৈকে পৰ্যায়ক্ৰমে লৈ যাবলৈ চেষ্টা কৰা হ'ব 40 লাখ উদ্যমিতা অভিযানত 10,000 টকাৰে উপকৃত হোৱা আই মাতৃসকলক পুনৰবাৰ 25,000 টকা আগবঢ়োৱা হ'ব অসমৰ আই মাতৃসকলৰ বাবে আমি আৰম্ভ কৰা অৰুণোদয় যোজনা 3000 প্ৰতি মাহে 3000 টকালৈকে পৰ্যায়ক্ৰমে লৈ যাবলৈ চেষ্টা কৰা হ'ব 40 লাখ উদ্যমিতা অভিযানত 10,000 টকাৰে উপকৃত হোৱা আই মাতৃসকলক পুনৰবাৰ 25,000 টকা আগবঢ়োৱা হ'ব।